बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। ONGCनि मावख'गिरि रितुल सइकियाखौ आलफा उदाङा हगारना होबाय। आलफा उदाङा लांखारनाय ONGCनि मावख'गिरि रितुल सइकियाखौ इन्ड'-म्यानमार सिमनानिफ्राय हगारना होनाय खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि रितुल सइकियाखौ इन्ड'-म्यानमार सिमनानि लङाइ ओनसोलाव दिनै फुंनि 7 रिंगायाव हगारना होदों। रितुल सइकियाखौ आर्मि आरो पुलिस रैखाथि होनानै नागालेन्डनि मन जिल्लासिम लानानै फैयो। नैथियाव दङ। बिटिआरनि गंसे सहराव आबुं लकडाउन फोसावदों। कर'ना भाइरासनि गोसारनायखौ नोजोर बोनानै बिटिआरनि गंसे सहराव आबुं लकडाउन फोसावदों। बिटिआरनि सिङाव थानाय चिरां जिल्लानि बासुगाव सहरखौ आबुं लकडाउन खालामदों। बासुगाव सहराव मैया शुक्रबारनिफ्राय सानथामनि थाखाय आबुं लकडाउन लाखिदों। बासुगाव सहरनि थागिबि बिटिआरनि बेंगलि फेडारेशननि मावथि शुभ मजुमदारा मिथिहोनाय बादिब्ला गासै फरायसा आरो लाइमोन आफाद लोगोसे बाजार कमिटिया जयै सावरायज्लायनायनि गेजेरजों शुक्रबारनिफ्राय रबिबारसिम सानथामनि थाखाय आबुं लकडाउन लाखिनो बिथांखि लानाय जायो होनना। मख'नो गोनांदि बासुगाव सहरनि खना खनला ओनसोलफोराव कर'ना भाइरासनि गाग्लोबनाया सानफा एफा बांनो हमदोंमोन। थामथियाव दङ। हाथियार हमनायनिफ्राय आबाद फोथारसिम जि बिदायनि आगान। बारग' NDPSC बिदाय बिथाङा आखायाव हाथियार दोननानै बर' हारिनि थाखाय हाग्रायाव थानानै गावखौ बावसोमबोनानै सोमावसारबोनाय मोनसे समनि बारग' NDPSनि सासे गोख्रों मावथि सोद्रोमा जि बिदाय बिथाङा बिटिआर गोरोबथानि गेजेरजों उदां अख्राङाव ओंखारबोनायनि उननिफ्रायनो गावनि थांनानै थानायनि थाखाय जिउ राहाखौ सोलायबाय। बिथाङा आथिखालाव उदाङै गोग्लैसोना थानाय गोबां हायाव गोबां बायदि रोखोमनि आबाद मावनायाव गोसो होदों। लोगोसे बिथाङा गोबां आबाद मावनानै आरो बायदि रोखोमनि खामानिनि गेजेरजों ओनसोलनि सुबुंफोरजों लोगोसे लाइमोनफोरनि थांना थानायनि खामानि मावनायनि खाबु खालामना होदों। ब्रैथियाव दङ। लादाखआव बांग्रिं मावदों। लादाखआव दिनै फुंबिलिनि 8:27 समाव बांग्रिं मावखाङो। नेशनेल सेन्टार फर सेस्म'लजिया फोरमायनाय बादिब्ला बे बांग्रिंनि मावग्लुंनाया 3.6 गुवारथि मावखांदोंमोन। बे बांग्रिं मावनायाव रावबो जेबो खहा जानायनि खौरां मोननाय जायाखै। बाथियाव दङ। क'क्राझार जिल्लायाव जिनाहारिनि जाथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बिसमुरि दिदोमपारा गामिनि थाखो 5आव फरायफुबाय थानाय सासे 9 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसाखौ गामिनि सासे बैसोगोरा सुबुं 55 बोसोर बैसोनि रघुनाथ नार्जारिया इनायै जिनाहारि खालामो। मिथिनो मोननाय बादिब्ला दायनिगिरिया दासिमबो खारखोमाना दं। जाथायनि सायाव क'क्राझार पुलिस थानायाव एजाहार होनाय जाबाय। बे जाथायखौ मिथिनानै बिसमुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादआ गोख्रों रावजों सोंखारियो आरो दायनिगिरिखौ थाबैनो पुलिस बिफाना हमनानै आयेन बायदि साजा होनांगौनि दाबि दैखांदों। दथियाव दङ। बिटिआर गोरोबथानि उनाव फिन हिंसायारि जाथाय। थामथि बिटिआर गोजोन गोरोबथा जानायनि उनाव बड'लेण्ड ओनसोलावनो गावग्रा आइजें एबा हाथियार फोजोबनायनि थांखि लानानै गोजोन सान्थि बिटिआर दाफुंनाय समावनो फिन खेबसेबाव भारत भुटान सिमनानि पाटकिजुलि कालसर गामियाव मैया मोनानि 9:30 समाव गुलिजों गावग्लुंनाय जाथाया ओनसोलनि सुबुंफोरखौ समखिखांहोदों। UPPL दोलोनि मिरु मावख' नेहाथारि कादेश मुसाहारिनि नखराव सिनाय मोनै दुथांफोरा गुलि गावहरदों। बे गुलि गावनाय जाथायखौ लानानै ओनसोलनि गेजेरावनो सुबुंफोरनि गोसोआव गिखांनाय सोमजिखांदों। जाथायखौ लानानै हरनि समावनो तामुलपुर महकुमा पुलिस बिफाना जाथायसालिसिम थाङो आरो गुलिखौ सोर गावदों बेनि नायबिजिरनायखौ जागायो। कादेश मुसाहारिया बे जाथायखौ बबेबा मोनसे राजखान्थियारि हानजाजों थोंजों सोमोन्दो गोनां होनना सन्देह खालामदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।